बे समाव एक्स NDFB फोरनि मोनसे गोख्रों बुंथि नंगौ 24 आगस्टनि मोनाबिलि समाव हालां बाजार इउथ BPF I love BPF आरो क'क्राझार इउथ BPF फेसबुक पेजआव बिटिआरनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारी बिथांखौ हिनजाव लानानै खारदों होननानै नंखाय खौरां फोसावदोंमोन। बेखौ लानानै दिनै बारग' NDFB फोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। मानोना गोविन्द बसुमतारी बिथाङा NDFB नि सासे गार्जेन, बिथाङानो NDFB फोरखौ दैदेनबोदों आरो बिथांखौ जों जेब्लायबो सनमान होनो नांगोन आरो बिथाङा राजखान्थियाव हाबदोंब्लाबो बिथाङा NDFB फोरनि खैदां खैफोद गोग्लैनायाव गोबां बिहोमा होबोदों। बिथाङा मोनसे संगठनखौ बोरै सामलायनांगौ आरो गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय गावनि गोख्रों मेलेमजों खामानि मावबोदों आरो बिथांनि बेफोरबायदि हारिनि खामानि मावबोनायखौ जों बावगारनो हानाय नङा। बिथांखौ जों सनमान होनो नांगोन। नाथाय बिथां बायदि सासे हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोनाय मानसिखौ मोनसे बेफोरबायदि गाज्रि खौरां फोसावनाया जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिथाव बाथ्रा। आरो जों बारग' NDFB सोरनिबा राजखान्थि दोलोखौ लानानै बुंदों बे नङा। जों रावनिबो राजखान्थि दोलोखौ गाज्रि बुंनो थाङाखै। नाथाय ससियेल मिडियायाव सासे हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोनाय सुबुंखौ बेफोरबायदि नंखाय खौरां फोसावनाया जों बर' हारिनि थाखाय लाजिनांथाव बाथ्रा। जाय बिथांखौ जों मान सनमान होनानैबो बिथांनि खामानि मावनायखौ जों बावगारनो हानाय नङा। बेबायदि सुबुंखौ बेफोरबायदि गाज्रि रावजों नंखाय खौरां फोसावनाया हारिनि थाखाय जोबोद गाज्रि जादों आरो बेखौ गोख्रों एक्सन लानो नांगौ होननानै बारग' NDFB बिथांमोनहा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिथांमोनखौ गोख्रों आयेननि बेरेखा लानो नांगौ जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाया बेखौ जों फोरमायो। जुदि इयुनाव बेफोरबायदि जाबावोब्ला जों बारग' NDFB गोख्रों राहा लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनै 26 तारिख आगष्टनि 2023 दिनै बेयाव जोङो दसे सम मोनसे प्रेस मिट लानो गोनां जादों। मानो होनोब्ला माखासे जाहोनफोर दङ। बिनि थाखाय जों बेयाव जयै मोनसे बारग' एक्स NDFB हिसाबै जोङो बेयाव ज' जथुमदों दसे समनि थाखाय। दा बेनो जाहैबाय जों माखासे थांनाय 24 तारिखआव जिनाखि जोंनि फेसबुक पेजफ्रावहाय ओंखारदों माखासे एलिगेसन, बियो जोंनि आगुनि जोंनिनो आफादगिरि गबिन्द चन्द्र सार बिथांनियाव गोबां फेसबुक पेजावहाय गोबां एलिगेसन, गोबां माने लाजिनांथाव गोबां माने एकदम बुंजाथावै बाथ्राफोर, फोथायजाथावै बाथ्राफोर, माने बे बाथ्राफ्रा दिनै मोनसे ससियेल मिडियायावहाय ओंखारदों आरो बिनि थाखाय माखासे जों क्लेरिफिकेसन होनो सानदों बारग' NDFBनिफ्राय। दा आङो बेखौ बुंनो सानदों जे दिनैहाय जोङो प्रेस मिटआव थांनाय 24 तारिखआव जिनाखि ओंखारदों हालां बाजार इउथ BPF मोनसे फेसबुक पेज दङ, ओमफ्राय बेयाव I love BPF मोनसे फेसबुक पेज दङ। बेयावहाय माखासे एलिगेसन, माखासे एकदम मुगैथाव मोनसे बाथ्रा जोंनि बारग' आफादगिरि एक्स NDFBनि आरो दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सासे गोख्रों डेपुटि चिफ हिसाबै दिनैहाय जि रुलिंखौ सालायगासिनो दं बिथांनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोनसे बेबहारजों माखासे बाथ्राजों गोबां कमेन्ट्सफोर माने फेसबुकआव होदों आरो दा बेनि थाखाय जोङो बेखौहाय क्लियारिफिकेसन होनो थाखाय, बेनि एगेन्स्टआव होनो थाखाय जोङो बेयाव जोङो जथुमदों, मोनसे प्रेस मिट जों खालामनाय जादों आरो दा आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै बिथांमोना जि खोथाखौहाय एलिगेसनखौ होबाय बहुद लाजिनांथाव बाथ्रा। दा बिथांमोना माने जाथावै बाथ्राखौ बुंनायखौ जोङो एकदम जोङो बारग' NDFBनिफ्राय जोङो सोंखारिदों। जोङो ओरैबायदि मोनसे गोख्रों रावै जोङो बुंदों। दिनैहाय बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों, पिंकु ब्रह्म बिथाङा जिनाखि फेसबुक पेजावहाय हगारनानै होदों, जिनाखि एलिगेसन गाज्रि मोनसे जाथावै खुनु जिबनाव जायै मोनसे बाथ्राफोरखौ बुंना होदों आरो बेबायदि एलिगेसनखौ होदों। दा बेखौ जोङो एकदम मुगैथाव, जोङो एकदम कन्डेम जों खालामदों आरो माने बिथांनिसिम जों सोंखारिदों आरो दिनैहाय जोङो बेखौ जोङो बुंनो सानो जे बारग' NDFBनिफ्राय बिथांनि सायाव जिनाखि आयेन हिसाबै आयेनगत बिथांखौ साजा होनांगौ। बिथांखौहाय जेरखम माने बेबायदि मोनसे मानहानिनि सायाव बिथांखौ जेरै साजा आयेन खानो दङ बेखौहाय साजा होनांगौ। जोङो बारग' NDFBनिफ्राय गोख्रोङै जोङो बेखौहाय दाबि दैखांदों। जेनाखि जाय बिथांमोना जायफ्रानाखि बे खोथाफोरखौ बुंदों पिंकु ब्रह्म बिथांमोना, दा बे बाथ्राखौ भबिष्यत जाहाथे जेबो उनावहाय बुंफिननो हाया आरो बुङा, आरोबाव खुब साबधान जानाया मोजां। बिथांमोना जोंनि सायाव बिदि एलिगेसन होनायखौ गोजानाव आरो जानगाराव थानांगोन।
नङाब्ला जोंबो माबा मोनसे इनिशिएटिभ लानो गोनां जागोन बारग' NDFB हिसाबै जों बेयाव रावखौबो जोङो माबा मोनसे मेनसन खालामनानै जोङो बुंनो थाङा बे बेक्ति हिसाबै जोङो बिथांखौ जोङो बांसिन जोङो माने सोंखारिदों बिथांखौ जोङो बांसिन जोङो बुंदों आरो बेयावहाय आयेनगत हिसाबै जोङो प्रसासन बिथांमोनखौबो जोङो खावलायदों आयेन हिसाबै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि SP सारनिसिमबो जोङो खावलायदों आरो बे जेसेबांनाखि बेयाव जोंनि पुलिस प्रसासननि थाना दङ बिथांनिसिमबो जों खावलायदों बिथांखौहाय आयेनगत हिसाबै बिथांखौ माने साजा होनांगौ बिथांखौहाय जेरै साजा होनांगौ बेबायदि साजाखौ मोननांगौ जोंनिफ्राय जोङो गोख्रों रावै जोङो सोंखारिनानै जों बेबायदि दाबिखौ जों दैखांदों केसआ होखानाय जाबाय बिथांनि सायाव केसआ अलरेडि रेजिस्टार जाबाय उदालगुरियावबो जाबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो जाबाय केसआ अलरेडि जाबाय बिथांखौ जेरै आयेनगत बेबायदि साजाखौ होगोन आरो जों बेखौ फोथायनाय दङ पुलिस प्रसासननि सायाव बेखायनो जों आरो खेबसेबाव जोंनि पुलिस प्रसासनखौहाय आङो आरोबाव खावलायनाय थाबावबाय थारिख जेनाखि दिनावहाय जि एलिगेसनखौ होदों बिथांखौ जे माने खारनायनि खोथा माखासे खोथा एलिगेसन बुंदों गाज्रि रावै दा बे समायावहाय मोनसे मिटिं दङमोन चन्द्रपारायाव बेयाव सानसे मिटिं जादों बेयाव आंबो दङ बे मिटिङाव आं सिङाव हाबाखै माने जोङो मोनसे गेस्ट रुमाव जों जिरायनानै दङ ओमफ्राय सारमोना मिटिङाव जिरायदों जोंबो बेवहाय सारमोनजोंनो मथा-मथि सानसे दं बेखौ जोङो बुंनो हायो आरो बिथाङा सारा बेलासिनि 5टा बाजियावसो क'क्राझारनिफ्राय ओंखारलांदों आरो दा बेखौ आं एभिडेन्स होनो हायो माब्ला बे सबेसाराव खारखो मा इलिगेसन खामानि मावखो बेखौ आं एभिडेन्स बेखौ आं होदों आरो रायजो राजानिसिम आरो रायजो राजाफ्रा बेखौहाय माबा मोनसे बे एलिगेसनखौहाय हयथ' फोथायनोबो हागौ आरो साननोबो हागौ दिनैनि बे लिडारफ्रा बिदिनोसै नामा होननानै नाथाय बे गासैबो नंखाय आरो बेयाव खुनु फोथायजाथाव मोनसे बाथ्राबो नङा आरो बे गासैबो नंखाय बाथ्रा 24 तारिखआव जेरैबायदि मोनसे जोंनि गेजेराव समस्या जानानै थांबाय बे समस्याखौ लानानै जों दिनै एक्स NDFB हिसाबै जों सहायनो हायाखै जाय बाथ्राफ्रा समाजाव गोरोबा जाय जुक्तिखौ लानानै जों दिनै शेयार खालामनो हाया बिनि थाखाय जों दिनै बायध'था जादों दा बेनिखाय जोङो गोख्रों रावजों बुंनो सानो बा बुंनांगोनबो जायफोरखौहाय जोङो दानि परिबेसाव दानि हालोदाव बेखिनि गावजों गाव मोनसे बांसावलायनाय निन्दा होलायनाय बा सोरखौबा मुं सुनानै माबा मोनसे टारगेट खालामनाय बेखिनि समस्याखौ लाबोनायाव हयथ' बेक्ति हिसाबै जाय बेक्तिया मावदों बियो पार्सनेल हिसाबै आयेनगत आयेना जेरैबायदि बिथोन होदों बेखौ गोख्रों भाबै मावनांगौ अलरेडि जानो हागौ बिथांखौ हयथ' प्रसासननिफ्राय मोननायानो जाबाय दा जों बेखौ खावलायदों गोख्रोङै आयेना जेरै थोनो जाहाथे बिथाङा आयेन बायदि खुनु निमाहा गैया सोरनिबा खाबु फलानजों सोरनिबा फाव फान्दायनायजों जाहाथे गोरलैयै माबा मोनसे राहाजों बख'नायनि लामाखौ सरकाराबो दिहुनना होनो हाया दा बेखौ जाहाथे जों साफ्रोमबो रायजो राजा बा मोनफ्रोमबो दल संगठन बयबो जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि समाजाव बेफोरबायदि जाथाया आरो फिन आरो दाजाबावथों जों बेखौ जों खावलायनो सानदों दा बाथ्राया बेनो जोङो गोसो गैयामोन बबेबा मोनसे पार्टिखौ लानानै बबेबा मोनसे संगठनखौ लानानै बा सोरबा बेक्तिनि सायाव जोंहा बेफोरबायदि जेनेबा प्रेस मिट होनांगौ बा सोरनिबा एगेन्स्टआव माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ बेखिनिखौ जों गोसो गैयामोन जों दिनै बायध'था जादों जाय बायध'थाखौ लानानै जों दिनै जोंनि जायफोरखौ जोङो मान सनमान होयो जायफोरा जोंनि गार्जेन जानानै दिनैसिम दङ आरो जायफोरखौ जोङो फार्स्ट टु लास्ट जों मोननो हादों जाय बिथाङानो जाहैबाय गबिन्द बसुमतारी जों बिथाङानो जोंनि थाखाय गार्जेन बिथाङानो जोंनि थाखाय लामा दिन्थिगिरि जाय बिथांखौ जों जेब्लायबो सनमान होनांगोन जानो हागौ दिनै बिथाङा पलिटिक्सआव बा राजनितिकआव बाहागो लादों हयथ' जोंनि समाव जोंनि जेसेबांनाखि मुहुर्त सम खैदां खैफोद जों जेरैबायदि बिपदआव गोग्लैदोंमोन बिथाङा गावनि गोसोनि थोरजों मोनसे संगठनखौ फोथांलांनो थाखाय जातिखौ मोनसे बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बिथाङा गावनि बेसेन गोसा मेलेमजों जेरैबायदि दैदेनबोबाय जों बिथांखौ जेरैखि जाया जों सनमान होगोन बावनोबो हानाय नङा आरो बावथावना मोनसे जुक्तिबो नङा जाय बिथांनि थाखाय जों दिनै गसंथानो हायैनि सैज्य हायैनि थाखाय बेखिनि थांनाय 24 तारिखनि केसखौ लानानै जों दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों बेनिखायनो जों खावलायदों गासै रायजो राजा गासै समाज सिबियारिफोर दल संगठनफोर जाहाथे जोंनि गेजेराव
बेफोरबायदि समस्या थायोबा माहारि हिसाबै जाथि हिसाबै थांना थानांगौआ गोरलै नङा जानाया मोजां नाथाय बेफोरबायदि गुबुंले बारहावानिफ्राय बेफोरबायदि सोदोमस्रि गैयै भाषानिफ्राय बेफोरबायदि आयेन मोनसे सोदांजायै परिबेसनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो जों बेखौ जों खावलायदों जाहाथे जों मोजांब्लानो बा बबेबा मोनसे दल संगठनफ्रा मोजांब्लानो बेवहाय बयजोंबो दङ जों बबेबा मोनसे पार्टिखौ जों मुं सुनो सानाखै बा सोरबा बेक्तिखौ जों आसि थुनानै जों बुंनो सानाखै जाय बिथाङा दिनै गाव जेरैबायदि मावदों बिनि फिथाइखौ गाव मोनदों दा बेवहाय जोंहा बेक्ति हिसाबै जों बेखौ प्रेसार होथारनांगौ जों बेखौ जों बुंनो थांला खारन आयेना बेखौ बिजिरसिगोन आयेना मा खालामो जों बेखौ आयेननि सायाव जों नेनानै थाबाय दा बेनो जों खावलायदों जाहाथे परिबेस नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जाबावा बेखौ जोङो एक्स NDFBनिफ्राय गोख्रों रावै सोंखारिनाय जाबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।